बे बन्द जाफुंनायनि उनाव जोङो जुदि राजु बसुमतारीनि थामहिनबा जीबानन्द बसुमतारी बुथारनायनि थार बिजिरनाय मोनागौमानि जोंनि गुबुन गुबुन सुबुं दारा खान्थिजों सोमावसारनाय बे हाबाफारिया जागोन। बेनि उनाव जोङो बिथांनो थार बिजिरनाय होनांगोन। जोङो नुदों गोबां मानसि बुथारजायो, नाथाय बिनि थार बिजिरनायखौ मोना। बुथारग्राया मास मोनथामनि उनाव जेलनिफ्राय फैफिनगोन, कर्टआव केसआ सोलिबाय थागोन, नाथाय बियो थार बिजिरनायखौ मोननो नागिरा। दिनै 4 आगस्ट खालि बिजनी जिल्ला गेलेमु गौथुम BDSAनि हांख्रायनायाव बिजनी ओनसोलनि फरायसा आफाद एबसु, आसु, आमसु, ABMSU, आकसु, नेमसु, लोगोसे अल BTC बेंगली स्टुडेन्ट इयुथ फेडारेशन, अल आसाम बेंगली स्टुडेन्ट इयुथ फेडारेशन बिथांमोननि मददजों आरो गासै बर'नि माहारियारि आफादफोरनि मददजों दिनै फुंबिलि 5 रिंगानिफ्राय मोनाबिलि 5 रिंगासिम 12 घन्टा जोङो बिजनी महकुमा बन्द हांख्रायनाय जादों। दा बेवहाय बिजनी ओनसोलनि गासैबो दखान पहर गारि घराफ्रा बन्द जादों। बिजनी नोगोराव दखानि हन्टा बाजार कमिटिफ्रा गावसोरनो मदद खालामनानै बे बन्दखौ खालामदों। लोगोसे बिजनी ओनसोलनि फानबारियाव दिनै बाजार दङमोन, बलांगुरियाव बाजार दङमोन, बिथांमोनाबो बे बन्दखौ मदद खालामनानै बाजारखौ जाहोआखै। आरो गोबां खना खनला ओनसोलफ्रावबो बे बन्दआ जादों होननानै जोङो खौरां मोनबाय थादों। दा बेनिखायनो बन्दखौ मदद खालामनानै जायफोर दखानि बिजनेसमेन बिथांमोना बेवहाय बन्द खालामबाय, बिनि थाखाय जोङो BDSN जानानै आरो गासै सोमावसारग्रा मददगिरि जानानै जोङो साबायखर बावदों। नाथाय जोङो बे बन्द जाफुंनायनि उनाव जोङो जुदि राजु बसुमतारीनि थामहिनबा जीबानन्द बसुमतारी बुथारनायनि थार बिजिरनाय मोनागौमानि जोंनि गुबुन गुबुन सुबुं दारा खान्थिजों सोमावसारनाय बे हाबाफारिया जागोन। बेनि उनाव जोङो बिथांनो थार बिजिरनाय होनांगोन। जोङो नुदों गोबां मानसि बुथारजायो, नाथाय बिनि थार बिजिरनायखौ मोना। बुथारग्राया मास मोनथामनि उनाव जेलनिफ्राय फैफिनगोन, कर्टआव केसआ सोलिबाय थागोन, नाथाय बियो थार बिजिरनायखौ मोननो नागिरा। बिनि गोबां बिदिन्थि जोंनाव दङ। दा बेखायनो राजु बसुमतारीखौ बुथारग्रा अमृत सरकार, आशिष मदक आरो सन्जय साहा बिथांमोनखौ फास्ट ट्रेकनि गेजेरजों बिसार खालामनानै गोख्रोंनिफ्राय गोख्रों साजा होनांगौ आरो बे साथाम बुथारग्रा दायनिगिरिखौ फासि होनांगौ होननानै जोङो दाबि खालामबाय थादों। आरो जोंनि दाबिया राजु बसुमतारी न'खराव जिहेतु बिजि, लोगोसे सासे फिसाला, सासे फिसाजो, साथाम थालांबाय, बिथांमोननि न'खरनि इयुन थांनानै थानायनि थाखाय 1 कौटि रां अनसुंथाइ होनांगौ सरकारा होननानै जोङो दाबि खालामदों। लोगोसे राजु बसुमतारीनि अनजालि बिसिनो सरकारि साख्रि होनांगौ, BTC निफ्राय जा आसाम गभर्नमेन्टनिफ्रायनो जा सरकारि साख्रि होनांगौ होननानै जों दाबि खालामदों। दाखालि 2 घन्टा धरनानि गेजेरजों जों गोसोखां बिलाइ हरदों। आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो BTCनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांनो जोङो मेम'रेन्डाम हरनाय जादों। नाथाय दिनैसिमबो जेबो रिप्लाइ जोङो फैनाय नुवाखै। दिनै रायलायनाय बिनि सायाव मिडिया बाइट होनाय जोङो नुवाखै। नाथाय गोबां समाव जोङो नुबाय सोरखौबा बुथारोबा दिनैहाय बुलडुजार लगायो। बुलडुजार लगायनानै दिनै बे बुथारग्रा दायनिगिरि न'खरखौ बुलडुजार लगायनानै होखारहरो। नाथाय दिनैसिम राजु बसुमतारीखौ बुथारग्रा दायनिगिरिनि सायाव मा एक्सन लागोन दिनैसिमबो जेबो बुंनायखौ जोङो नुनो मोनाखै। दा बेखायनो जोङो दुखु मोनदों। आरो इयुनाव जोङो जुदि गोख्रों जुदि राहा लायाबा आसाम सरकार, BTR सरकारा जोङो गुबुन गुबुन सुबुं दारा खान्थिजों सोमावसारनाय हाबाफारिफोरखौ लांगोन। आरो जोङो दुखुनांथाव जों बुंनांगोन, दिनैहाय बन्द होदों। बे बन्दखौ होबथानो थाखाय पुलिस बिफाननिफ्राय, BTC खुंथायनिफ्राय गोबां फन फैदों, जगाजग खालामदों। दिनैहाय बन्दखौ होबथानो थाखायसो, बन्दखौ बोखारनो थाखायसो फन खालामदों, जोंखौ कल खालामदों, जोंनो प्रेसार होदों। नाथाय दिनैसिम राजु बसुमतारीखौ बुथारग्रा बै साथाम दायनिगिरिखौ माबायदि साजा होगोन दिनैसिमबो रोखा खालामनानै होआखै। बेखायनो जों सोमावसारग्रानि हान्जाफोरनि बा आफादफोरनि दाबिखौ रोखा खालामग्रोनांगौ। बिनि उनाव जोङो नोंथांमोना बुंलायनाङा जोंखौ बन्द होनाङा होननानै, आन्दलन खालामनाङा होननानै बुंनो नाङा। नोंथांमोना जुदि रोखा खालामनानै होयोबा राजु बसुमतारीखौ बुथारग्रा बा जीबानन्द बसुमतारीखौ बुथारग्रा दायनिगिरिखौ जोङो फास्ट ट्रेक कर्टनि गेजेरजों जोङो बिसारखौ लांगोन होननानै जुदि खोथा होयोबा, कम्पेनसेसननि खोथा होयोबा, सरकारि साख्रि होनायनि खोथा होयोबा, जोङो बेफोर बन्द बा सोमावसारनाय हाबाफारिखौ लानाय नङा। बेखायनो दिनैहाय हर समाव फन हरनानै
जोंखौ फननि गेजेरजों बुंनानै दिनै बन्द'खौ बोखारनो थिननायनि सोलाय जास्टिस होनायनि थाखाय बाथ्रा बुं। जोङो साफ्रोमबो राजखान्थि लिडारफोरखौ जोङो खावलायदों आरो मोनसेखौ खावलायनांगोन गोबां दैदेनगिरिफोर फैदों जीबानन्द बसुमतारीनि न'आव EM फैदों MLA फैदों बिथांमोना फैसा होलांदों 1 लाख 2 लाख नाथाय फैसा होनायजों राजु बसुमतारीखौ बुथारग्रा दायनिगिरिखौ जाहाथे रेहाय होआ। राजु बसुमतारीनि जिउमाया फैसाजों गोजोननाय नङा। जेब्ला बियो जास्टिस मोनगोन दायनिगिरिखौ साजा होनो हागोन अब्ला राजु बसुमतारीया गोजोनगोन। बेखायनो बे फैसा थाखाजों न'खरखौ बुरखायनानै नोङो दुखुनिफ्राय बुरखायनानै जाहाथे दोना बिनि जास्टिसखौ होनो थाखाय जेब्लायबो नाजागोन आरो जोङो खावलायदों नैबे सानसे साननैनि गेजेराव आसाम सरकार नङाबा BTC सरकारनिफ्राय खोथा होगोन जे राजु बसुमतारीखौ बुथारग्रा दायनिगिरिखौ साजा होनो थाखाय जों सरकारा दायथ' लागोन होननानै जुदि बुङोबा जोङो नोंथांमोनखौ साबायखर बावगोन। बेखायनो जेब्लासिम जास्टिस मोना अब्लासिम जोङो जोंनि सोमावसारनायखौ गुबुन गुबुन राहाजों लांगोन। दा बेखायनो दिनै राजु बसुमतारीखौ बुथारदों गाबोन नों आं जों बयखौबो हयथ' टारगेट जागोन आरो बुथारग्रा मानसिया मानसि बुथारनो थाखाय गिया। बेखायनो जायखिजाया मानसिखौ बियो बुथारनो हायो। बेखायनो जोङो दायनिगिरिखौ जेब्लायबो साजा होनांगोन आरो बे साथाम मानसिखौ जे फासि होनानै जोबथेसालियाव दोननानै फासि होनानैसो जाहाथे गारो आङो बेखौ खावलायबाय जोंनि खुंथाइ गोहोनि बिगोमा बिथांमोनखौ जाहाथे जोंखौ बन्द'खौ बोखारनायनि सोलाय जोङो जास्टिसनि थाखाय बाथ्रा बुंगोन आरो फास्ट ट्रेक कर्टनि गेजेरजों बिसारा जानांगौ बिनि थाखाय जोङो दिनै मिडियानि गेजेरजों खावलायहरबाय।